Interested ba na interested. Blog-blogger मोनबाय जोङो tripod. Shine bright up all night. We're never slowing down. Fall in love, drunk mistakes. We're bound to. Friend, welcome to my RB channel. नोंथांमोनखौ आंनि RB channel बरायनाय थाबाय. दानो बे समाव आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय थाबावबाय नोंथांमोनखौ दायो जों थांगोन टाउनाव फंबायमोन आंखौ लांफैदों बेटारि रिक्साजों नै मालायना ट्राइपड लायगोननो फंबायमोना दायो आं गाखोबाय बेटारि रिक्सायाव थ'दो सलायदो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो आं लामाखौ खिथानाय नंला हो आं बेटारि रिक्साजों थांदों ओमफ्राय लामाया एसे गाज्रि बे खन्द'आव दा ससेखौ खिथागोन आङो नै माबोरै मावदों ओमफ्राय नोंथांमोना दा नायदो आं दायो नोंथांमोनखौ बरायबाय आरो इन्टारेस्टेड बा इन्टारेस्टेड इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ दे होमबा दा नुसिगोन आं दायो बेटारि रिक्सायाव दं एसे लामाया मोजां नङाना ओंखायनो दा देखायनोसै नोंसोरखौ थ' लोगोफोर जों दायो थांगासिनो दं दायो गामि बाराखै बारनाया रड मोनफैबाय गामिनिनो गामिया गिदिर जोंनिया सान्तिपुर दायो जों थांगासिनो दं लामाजोंनो मा होनो लामाया जोबोद गाज्रि ना ओमफ्राय हाद्रि बिराद जाबाय आंनो गारि थांबाय गारि गिदिर फैदोंमोन लामा बनायगासिनो दं बेखौहाय मा रड होनो बेखौ गुवाहाटि थांग्रा माने ओरै गुवाहाटि थांजायो आरो सिंगावथिं ओमफ्राय जों थांदों ओरै साहा दावखोदों लामाया बिराद गाज्रि ना माने मोजां ओमफ्राय हाद्रि बिराद जानाङो आरो बिदियाव कलेज थांदोंमोन आंना लोगोआ ओरना हरलाय सानैबो लोगोफोर जोंहा गरायमारि मोनसिगोन उदालगुरि कलेज मोनसिगोन जों लासै सलायदों आयौ दासो एसे मोजां लामा मोनबाय लोगोफोर आयै आखाइया मासि मावो जेबो गैया नालाय गोरिब नालाय आखाइयाव ट्राइपडबो गैया जेबो गैया लोगोफोर नोंथांमोना नुदों दानो बे सेक्रेड हार्ट स्कुल आरो बैथिं साइडथिंहाय दङ सेक्रेड हार्ट मिशन बेनो आरो गिर्जाखौ नुगोन नोंसोर देखायगोन आं नोंसोर दायो ओरैहाय लोगोफोर दानो बे नुनाया सेक्रेड हार्ट मिशन बैयो गोजौनिया लोगोफोर उदालगुरियाबो जोंनिया डेभेलप जाबोगासिनो दङ नोंथांमोना नुगोन नै आरो नैबे जाबाय बि मार्केट बिशाल मार्केट उदालगुरिनि गोदान शपिं हल बियो लोगोफोर आरो इन्डियान मार्केटबो दङ ओरै टाउन टार्निङै जोबथारनायावहाय लोगोफोर लामाखौबो गोदान खालामगासिनो दं लोगोफोर नैबेनो लामाया बरिया खालामगासिनो दं टाउनद्राय नङा बियो लोगोफोर मानो होनबा बे हाथाय सकनिसो आरोना सक लामायो नङानो हाथाय बाजारनि लामायो गोदान बनायगासिनो दङ थ' लोगोफोरजों टाउन मोनफैबायनो
सोलिगासिनो दङ King come down. My head is in the clouds. This feeling, keep on breathing, even if we're slipping away. So I close my eyes and lose myself now. Do it like it's only today. We got a party for a lifetime. No, we ain't stopping for this. थ' लोगोफोर जों फाइनालि मोनफैबाय हा गारि थ' लोगोफोर जों मोनफैबाय आं मास्क खुनसे जों मोनफैबाय लोगोफोर जों दायो हाबगोन दखानाव आरो ट्राइपड बायगोन दाख्लै नुदोंमोननो फंबाय नैबे जोंनि प्रडिउसार जोंनि एलबाम बनायग्रानि प्रडिउसार ओमफ्राय बे जाबाय आंनि फंबाय जोंनि एलबामनि एक्टर जाग्रानि फंबाय बियो बे जाबाय बे हाय होनदोंब्रा आंनियावबो एसे नायनो सोरबा गाबज्रिदों नामा बबेहाय बेयो आंनि लोगो राहुल नार्जारि ना मोनलाय मोसाहारि बिराद गोबावनो लोगो मोनदों जों दायो बेयाव फैदों ट्राइपड बायनो मा होनोमोन ट्राइपडानो फैदों फार्स्टआवनो लोगो मोनो जोङो आब' बर' रोङो ने आब' बियो जोंनि दखाननि नोंथांमोना फैनो हागोन फार्स्टआव अप्प' हा प्रमोट खालामदो औ जों दायो नायगोन नै बेवहाय बायद' एकजन लग फायसो and brother जों दायो नायगोन औ दा जोंना बेसो बेखौ सोलायगोन माने एलबामाव नांगौना जोंना बै गिदिर जाबावनांगौ नङा गिदिर डाঙरथ' ना लोगोफोर मोनबाय जोङो ट्राइपड दायो जों बायगोन आरो नायगोन जोंहा नैबे रिटुन क्रिएसना टाइट करिले टाइट दिले होला हां जागोन जागोन जायो टाइट होको क्या दा 600 টাকা 600 ওই দিনটো 350 লগিছিল কোনটা একটু না খালি কে কইছে এই তেনকা হবো ওই দিকস না বিদি मोनसे दङ बेखौ लांदोंमोन नोङो अबाव लांनो बे दखानाव আমার পড়া এটা বাবা একটু চেক করে সাইড তো হবে সাইড বেলে কি মডেল আছে আমার সাইজ হলো बिदि मडेल दङ आरो बे लांनाया जननो लांनांसिगोन नायनोसै र' दा जोंना दखानिया मा होनो लांखांबायनो आरो मा जाबावगोन ना थोनो दंबा फट'आनो लोगोनाव दंहैयो आरो बे फट' खेबनाय जायाखै बैयो दाखाल सोर लोगो जननिलै दाखाल लांनाया फन हर वाट्सएपआव दाखाल एल' हमनाया ए औ दाखाल एल' हमनाया टाइपला बिदि दङ दालाय बेबायदिनोमोन ओमफ्राय बेसेबां लादों सुइसिग्रा दंबावोसोमोन बेफोराव लुप दाङर हासिल माने माने तो आरो हेन्डेल तो सुइसिग्रा दंबावोसो बेना सेल्फि स्टिकसो दा नङा सेल्फि माने रिमोट बायदि दं आरो बेना मोनसे बेबायदिनोमोन आरो बुस्थुआलाय ओमफ्राय हिरो कत 600 एस ना 600 प्लस लोगोफोर जोंहा दायो 350 आवनो मोनलांदोंमोन ना दाख्लैहाय बिथांनि फंबायनि लोगोआ ओमफ्राय दायो मा एसे बारा जाबायदां आरो दामा सम सम बारायो लकडाउननि बिनिखायनो बारा जाबायगोन ओंखायनो बारा बुंबाय दखानिफ्रा दा मा बुंनो लकडाउनाव बेबायदिनो बारा खम होनखायो बयबो गोजौनिफ्रायबो दायो मोनबाय जोङो बे बुस्थुखौ आरो बिदिया ओरै एसे माबा सिस्टेम दंमोन ना ओरै मथ'रिया बायदि सिस्टेम दंमोन ना मोनसे बिदिया बे फिसा जाद
आरो जोंनो बिदिमोन आरो मबाइला गवा आरो बिदिबा बेबो गनाय नङा गनाया नैबे रबर दं माने स्टाइल आरो এটা সিস্টেম আছে না ওখানে মানে একটু এটা বাকি এসে এই মামা কারণ খাইও না রে উপরের হলো বেনকা আসলে কাটা কাটা আছে নাই নো তো বাইনা স্টাইলটো হলো বেলেগ আৰু এইটো এটা ঠাই থাকে আর মোবাইল তুই আর এটাও থাকিব এটো তোমার ফ্যান্সি আছে এটা হ'ব আৰু আমাৰ ভিডিঅ' এলবামটো আহি থাকিব শৰ্ট মুভি করোনা ভাইরাসটো আহিব এতিয়া আমাৰ চেনেলটো সাবস্ক্রাইব কৰি দিয়ে আপুনি কি নাম আছে ডিকটন ক্রিয়েশন জানিব না নাইরে নানি সি খালামনা হা থ্যাংক ইউ করোনা ভাইরাসটো আহিব মানে ঠিক আছে थैंक यू बाय बाय फिर मिलेंगे दोस्त लोग थ' लोगोफोर दायो जोङो बायखांबाय जों दायो थांफिनसै थ' बिदिब्ला बेयावनो दोनसै ब्लगखौहाय बाय बाय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामदो बाय बाय